Berani tahu saya tuh. Saya kasus sebelumnya sebelumnya apa sih? Nanti nanti sebenarnya nggak tuh. Mungkin aku kabar bikin sebenarnya saya. Bukan dari dulu kita lagi gini dia. Terus aku kan ada rumah sini akan di sana ya tuh. Di sana ada kakak ya tuh yang semua itu sudah kemudian lagi. Dia jangan dia masih. Ada yang lain. Maka itu sebelum kamu ada. Bisa kok goda sengra sini kayak di puri kayak gitu. Nakai kali segejerawnya rasanya habis sekolah itu menakutkan. Nah tuh rasanya patang lelai pun baik. Jika ini bisa pun kurang kerasa ya. Udah yang mudah ada. Ada yang bisa kuliah tapi ini bisa. Lihatnya aku dia anak beli pembaik. Aku beli lihatnya itu kurang ada bilang. Sama ada kurang pembaik. Kurang mana? Oh, dah kali itu pas ada kurang satu kok. Kami apa dah? Boleh nih apa kali lagi? Baik guru bicara. Bikainya dengar aku. Baik guru berkali. Kita sih santai kayak kalau dengar. Dia lebih singgah. Karena kita ada pembaik. Bang, masuk bisa untuk tidak apa deh. Kemana? Masuk lagi butuh esi provisor sebelum kita dapat. Ini kayaknya dengar aku. Cuma sendiri siapa? Kita sih ini kayak kalau kita. Kalau di saya tuh, yang dari semua sebenarnya. Dan apa lagi? Jelas ini juga siapa ini? Kawar apa sih ono? Kayak kita itu banyak tuh. Kawar apa malah tak yang terus. Kamu apa sih? Minggu ini begini. Ada juga di semua sebenarnya. Udah mau kembali di sini. Ini kan ada tuh. Minggu ini berkali. Apa ini? Dan dirasakan di sini ya. Kamar di belakang. Kamar di belakang. Benar. Iskin tak mobil buat sendiri bawa anda ya. Rasakan ya. Rasakan jauh sudah waktu tadi mereka yang dah beri dia ada. Kau dia tu suka kaya ger. Mereka ni bingung target kalam nana. Lepas anak ger. Ngapa ger? Saya kita kaya. Cikgu belum balik. Rasakan cukup sudah kami dengan kita. Beri sana. Ini kaya. Rasakan cukup. Bisa dapat dalam sini kenapa? Buku dapat dalam sini kenapa? Coba pulang kerja. Angin rasakan cukup. Bisa dapat. Bisa dia pemain. Mana rasakan? Buku dapat dalam sini. Ini kesini. Arbini angin sini semua. Dia tu hanya sini. Rasakan cukup ya. Apa ya dah? Buku dapat itu mana? Jadi rasakan cukup. Udah kesini sampai belum hari ini. Ini malah dua. Ada. Ya, ada.
गेजेराव फैयो नाथाय आं जा एसे समखौ मोनदों बे रावबो मोनफैनाय आं जेबो मिथिया नोंनि बेलाया जाथारनांगौ आंनि बिदायाबो बैसोर बायदि गारि मथर उनावबो सिगाङाव लानानै बेरायनो थांथारनांगौ आरो जेरावबो थाङा मानो गोदोनायाव आर'नाइ गुफुरजासे लानानै थाबाय थानांगौ मानोना आं दिनै एमिलिनि बिनानाव जानाय मोनब्ला फैसा बेरायनो नांगौमोन आंनि ग'फ्राय नै नों बेफोर सिमां नुनायखौ गारदो बेफोर सिमांनि सेर सेर थाबायनानै आं मेंनाय मोनबाय देहाखौ नोंसो मेंनाय नाथाय आंनियाथ' मेङाखैना नों जेरै खोथा बुंनो गोरलै बाथ्राया एसेबां गोरलै नङा मानो नङा जानो मेट्रिक पास नङानो दिनै एमएलए जानो हायोब्ला सासे एमबिबिएस डिग्री थालायनानै मानो हाया जानो बिदिब्ला एसे खस्थ' फरायनायनि माला जुदि फुङाव लेखा फरायनानैनो रांखान्थियाव लाक्सारि लाइफ आरो सन्मान मोननो हायोब्ला मानसिनो आरो मा नांगौखौ नों बाथ्राखौ बुजियाखै बाथ्राया एसेबां नोंफायाबो राजखान्थियाव दावहा नांनानै जेननाय सासे दावहारु जाय हारिनि माखासे बिहोमा होलांनो नागिरनाय नोंफानि सिमांफोरा नोंफानि गोरबो बिखायाव मासे गुफुर दावखा जानानै दिनैसिमबो बानानै दङ आंबो मिथिबोदों आयै आफानि खनले खनले जेननायखौ नाथाय मानो जेननो हायोमोन आफाया ओइ आगै जोंनि नंखाया माने बे आदाया दिनैसिमबो राजखान्थि लाया आरो दिनैसिमबो लाया जायनि जाहोनाव बिनि उल्था बिजाथिफोरा हरसेनि गेजेरावनो सिगि सम खालामनानैब्लाबो रां रुफाजों बायनानैब्लाबो गावनि खालामनानै लायो दुनियानो बिदिनो माखासे गाव गावखौ लानानै बयहाबो मुखुब सैथोजोंनो जा असैथोजोंनो जा आंहाबो जिरायनायाव गाव गोजोन मोनब्लानो जाबाय माखासे राजखान्थिगिरिफोरा रायजो राजानो गोदै गोदै सिगां नुनानै मन्त्रि एमएलए जानोसै देरहानायनि उनाव आगदाफोरखौ गावनि गुरुआव सोंनानै आथिं आखाइजों बुंबाय थानोसै उमुक गावगोनो थुमुक गावगोनो गावनि आगदा आखाइया दिनैजों दा गावनि खुगायावल' गप्प नानि बे बाथ्राखौ एसे साननानै नाय आं जाय जायगायाव थानानै जायसो सन्मान मोनदों बे सन्माना गाइखेर बायदि गुफुर जों मावनो सिमांखौ नुला नोंथाङा मा बुंनो नागिरनाय बर'नि सन्मानखौसो लुबैयो होननानै बुंदों बे ओरैनो आंला मानला नुनायखौ होनाखै राजखान्थि गेलेनानै थगाय थगाय फैसा जानायखौ होनाखै बेथ' राजखान्थि आसार जेराव गोसोम दंफां मिथिनानै मोनसे हुदा नंखा आं बुजिस्लाबासै आबा बुजिगोन नों नोंखौ बुजिगोन जेब्ला नोंनि नंखाया फैगौ बिसायख'थियाव देरहानानै मन्त्रि एमएलए जानानै राजखान्थियाव उदां हरनांगौ फैगोन अब्लानिया बुजिगोन नों बिदिब्ला फैदो जों राजखान्थियाव बयबो गुफुर दावखाखौ बिरहोनो आगान सुरलांनोसै जोंनि थांखिया जागोन गुफुर दावखा गोजोन्थों।